फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानदों जे माने बे 2025 इंराजि मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव जोंनि फरायसुलि फरायसुला बिथांमोनहा साबा सेथि थाखोआव उथ्रिसारदों बायदि बायदि आयदायाव लेटार लाखिनानै गासै 9सा फरायसाफ्रा देग्लायनि बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जादों। उथ्रिसार जानो हानायनि थाखाय गामिनि सोलोंथाइ मानदण्डखौ गोजौ फारसे लाखिनो हानाय एबा लांनो हानायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो जोंनि बानुगाव सोलोंथाइ जौगाखां आफादा बेसेबांबा सिगांनिफ्रायनो जोङो बेबादिनो फरायसाफोरखौ मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनायनि हाबाफारि लाबोबाय थादों। देग्लायबो जोङो जोबोद गाजा गोमजा रंगिना संगिनायै जोङो बे हाबाफारिखौ लादों। जोङो गाहाय आलासिखौ जोंनि लुबैनाय बायदि मानगोनां डक्टर अजित बर' सार गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल सारखौनो जों मोननो हादों। सारा जोंनि खावलायनाय लेखा जोंनि गेजेराव नुजाफैनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिफैनायनि थाखाय आङो रायजोनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय सारनिसिम। लोगोसे बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय आरो जोंनि हाबाफारिखौ गोजोनै जाफुंसार होफैनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावो। गोजोन्थों। मेट्रिक आनजादाव देग्लाय गासै 9 फरायसाफ्रा उथ्रिनो हादों।